पानेरि बिधानसभानि सिङाव सेक राननाय हाबाफारि बेरामाव गोग्लैनानै थानाय फाहामथाय लानो थाखाय रांनि आंखालजों मोजां फाहामथाय लानो हायै जायफोर गोरिब थाखोनि सुबुं बिथांमोननि थाखाय सेक राननानै होदों। बेरामि फाहामथायनि थाखाय लोगोसे गंनैसो थानसालिनि सेक राननाय हाबाफारिखौ टंला साहित्य भवनाव टंला हालामनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय आरो डिमाकुसि हालामनि थाखाय डिमाकुसिनि आगसियाव आसामायन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मावफुंना होबाय। हाबाफारिखौ मावफुंनायनि गेजेरजों बिबुंथि लाखियो बुंथिगिरिया। माबाफोर दं पेसेन्टफोर केन्सार आरो दस्रा दस्रिनिबो दं बिसोरनि चेक होनाय जाबाय 20,000 करि आरो एक्सट्रायै आंनि फान्डनिफ्रायबो माखासेनो होदों सोरनोबा 20 सोरनोबा 10 बेबायदि आरो माखासे फसंथानफोरनि फसंथानफोरनि दङमोन चेक जेरै डिमाकुसि कलेजनि डेस्क बेन्च बानायनायनि थाखाय आरो खायफानि सोरनिबा समाजनि मन्दिर बा बेलेग बेलेग खामानिनि बेफोरनिबो दंमोन राजुहुआ सोरनिबा दंग' बान्दोनिबो बेबायदि दङमोनखाय थाल्ला गासिबो गभर्नमेन्टनिफ्राय जाजोब्बाय सेंसना आरो चेकखौ इसु खालामबाय बेखौ दिनैहाय बे हिसाबै आङो समस्थियाव जिखिनिखौ लोगो मोननो हायो बिसोरनो गासिबो रानना होजोब्बाय आरो दा जायगायाव दैदेनगिरिफोरनो गथायना होजोब्बाय जे न' थांनानै जाहाथे होयो। बे समाव नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गोबां ओंखारलायदों जे बिटिसि दखल खालामनो नाजागासिनो दङ होननानै बुङो बिजेपिखौ आरो ओमफ्राय बिजेपिनि जिथु चिफ नोंथांखौ जागोन नामा बे मोनसे बेबायदि जेबो बाथ्रा थाया राजखान्थियाव दखल होननाय राजखान्थिया जाहैबाय रायजो खुंनाय रायजोनि खामानि मावनाय आरो बेबायदि हिसाबै जेसेबां राजखान्थि हान्जा दादों बयनिबो थांखियानो एखे जे इलेक्सन गेलेनानै बोरैबा रायजोखौ खुंनो हानाय दा बिटिसियाव बिटिसिखौ खुंनो हानाय माने मा होनो बेबायदि सुजुग मोनो नामा बा रायजो राजानि सापर्ट मोननानै देरहानो हायो नामा बेनि थाखाय गासै राजखान्थि हान्जायानो खामानि मावो। दा बिटिसियाव इलेक्सना बारा गोबाव गैलाखाय बिटिसियाव दा इलेक्सननि बोथोर माने गायनाय फुनायनि बोथोर आबादनि थिग राजखान्थिगिरिफोरनि थाखायबो बियो मोनसे राजखान्थियाव गावबा गावनि गोहोखौ गोरा खालामनायनि बे सम बे हिसाबै बेफोर बाथ्राफ्रा माने सोलिबाय थादों। अदेबानि बेयो गासैबो रायजोनि सायाव रायजोआ सोरखौ फसन्द खालामो रायजोआ सोरखौ फसन्द खालामा बेनिफ्राय राजखान्थि हान्जाया माबायदि बिखान्थि लायो बड'लेण्डनि थाखाय आरो बेखौ रायजोआ बेसेबां मोजां मोनो बेफोर बिखान्थिफोरखौ गतिके बे नर्मेल प्रसेस जोंनि भारतनि संबिजित माने मथे जोंनि काउन्सिलाबो बड'लेण्ड काउन्सिलाबो रायजोनि प्रतिनिधिनि दारै सरकार दानांगौ आरो बेनो जाहैबाय इलेक्सननि दारै गतिके बे हिसाबै बे संबिधानै बयबो जिथु हाबा मावनाय बाखियाथ' राजखान्थि हान्जा जेसेबां दं सोरबा लोगो नांनानै सोरबा हारसिं इलेक्सन गेलेगोन खिन्थु रायजोआ जायनो भट होगोन बेनो जागोन ओंखायनो खुनु दखलनि बाथ्रा गैया आंनि बेयाव जेबो बाथ्रा गैया आरो राजखान्थि हान्जाफ्रासो बेफोरखौ थांखि लायो रावबो बेक्तिनि लुबैनाय हास्थायनाय साननाय बेफोर रज'आ राजखान्थि हान्जायाव गतिके दा इलेक्सन फैनाय लोगो लोगो खौरांगिरियानो जा बा राजखान्थिनि बिजिरगिरिफ्रानो जा बिसोरो माखासे आबहावाफोरखौ नायनानै बेबायदिनो खायफा मानसिनि नाम लायो। दा बिजेपिनिफ्राय आङो बड'लेण्ड ओनसोलाव MLA जानानै स्पिकार जादों नालाय गतिके बिजेपि होननानै नागिरोबा आंखौ नुयो ओंखायनो बयबो आंनि नामबो लायो गुबुनफोरनि नामबो लायो जायखौ नुयो जेरै प्रमद बर' बिथांनि नाम लायो।